सैला ना मा जाखोब्रा आंखौलाय माथो रावबो नुजाफैया। नायनो बाखो ना माखो? नायनो बाबायबा बाबाय होनदोलै। रागायासो हाला आङो। थाब थाब 1K खालामना होदो खमसे खम। बेफोरबायदि बोरै जानांगौ जाखो? 701 जाजेनबाय। सानगासिनो आङो दैलि बायदि स्टुडिअ'आव थांबाय थायो आङो। नायबाय थायो बारायोना बाराया बारायोना बाराया। एबाराव रानिं बारायगासिनो दं आरोना। एकदमबारे गोसोआथ' गोजोन मोनलायदों आरोना आङो बेखौ नुनानै। ओंखायनो रायजोफोर थाब 1K खालामदो। 1K खालामबाथाय पार्टि आरोना। पार्टि जासिगोन 1K जाबाथाय। नोंथांमोना नुगोन मा पार्टि होगोन आङो 1K जानायनि। भिडिअ' लाइभसो होखागोन डाइरेक्ट खुनु खोथा गैया। नै 1K जाबाय लाइभ होखागोन आं आंनि पार्टि खालामनायखौ। पार्टि लाइभआवनो पार्टि होगोन आं। लाइभ नायोबा आयैल' था आरोना नोंसोरो। 1K जानायखौल' नेदो। जै 1K जाबाय फुरा पार्टि। नोंथांमोनाबो जानो हागोन माबायाव नुहरगोन आं मबाइलाव। 1Kनि पार्टि बारा गैथारला रायजोफोर। थाब थाब खालामदो 1K इन्जय। जै 1K जाबाय इन्जय खालामगोन रायजोफोर। आंनावसो दंसै 1K जानायनि पार्टियाव मा मा होगोन। जासोगोन सालाखौ। जानो हानायखौ जा, जानो हायैखौ साला दरखं मोखाङाव फिउ गारहर। फैसाया गैया आरोना। माबा मोनसे खालामगोन। गैया मालाय मा जानो 100 थाखा दङ नै अबाव बेल'। उफाय गैया। जाबाथ' खालामखागोन जाहैबाय। नोंथांमोना नेनाल' थादो 1Kनि पार्टिखौ। 701 जाबाय रायजोफोर। ओंखायनो गोसोआ एसे दुब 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 मोनदों आरोना। बोसोरनैयानो जानोसै चेनेल खुलिनाया। ना भिडिअ'खौ मोजां होनो हायो ना मायो मिथिया। बोरै जागोन बिदिजोंलाय बोरैथो बारायगोन साबसक्राइबारा। आरो मालायनि कन्टेन्ट दङ होनदों मानसिफ्रा आंखौहाय। मालायनि कन्टेन्ट दाला होननानै। मोननै मोनथामसो दङ खोमाना सोसनलाबायनाय। मनिटाइस जानायावहाय एसे प्रब्लेम जाबा गैला आरोना। बेखौनो सिन्था जागासिनो दं आङो। जानायालाय जाखागोन बायदि मोनखादां। नायनोल' मा जायो। बेफोरखौ गिनानै लाब गैयालै। जागोन उनाव नुगोन। डाइरेक्टखा बियो सिदा खासथां खोथाखा बियो। जाबा जागोन जायाबा जाया। मोनजाबा मोनजाबाय मोनजायाबा थाबाय। थेवबो लाबाय चेनेलखौ दाना आङो। थागोन बियो बिदिनो जाबाबो जायाबाबो होबाय थागोन माखौ माखौ। जिखुनु मोनजाबानो जाबाय एसे उनावहाय लासैनो। मोनजानायालाय मोनजाखागोन अब'से। माथो रावबो नुजाफैयाब्रा ना बेयावसो होनांगौ। कमेन्टफोर हरनांगौब्रा गोसोफ्रा गोजोननायनि। नायनो सोर सोर नायमारो आंनि चेनेलखौ। मा कमेन्टबो हरा मायाबो नायाबो फैयाबो लाइभआव। थोस इउटुब चेनेल खुलिनाया बिदिसो। जारलालै। बिराद जारला। दुखु मोनोलै आं बिदिबाथाय बिराद। सिगां उन्दुलायनानै लाइभ होबाय आङो।
हिनजाव लाजोबखोना माखोब्रा आंनि भिउवार्सफ्रालाय माथो फैला हिनजाव लानासो दंजोबो ना माथो बहायबा हो हिनजाव लानासो दंजोबो ना मायो बहायबा स्रि उन्दुनानै होद जारलासोलै नोंसोरजों थोद मानसिफोरखौनो हिनजाव लाजोबनाय बायदि नुबाय आङो नायानो माथो जोसिनांगौ गावसिना होजोबनांगौब्रा आंनि चेनेलावबो भिडिअ होयैनिसो रागा जोंनानै फैयाना माथाय आंनावहाय होफेरा लाइभ होबाय आङो रावबो फैया सासेबो जोंसो जायो सोरबा हिनजावफोरजोंसो नागारजाना टेनसन जाना दंना माथो नोंसोरलाय गाबगासिनोसो दं नामा जौ लोंनानै बहायबा हामालै गाबनो नाङा हिनजावनि थाखाय दे बोरै जाखो हाबाब माथो गारि मानलाबायथारो सोर नायदों आंबो मिथिनांगौब्रा कमेन्ट हर सिथोब जोंबायसो नै आङो रायलाबायसिगोनसो आङो ना मा जाखो बेलाय गुवाहाटि सारियालि नोंसा नोम्फाया गय बेफारि लागाव नोंसा नोम्माया फाथो बेफारि दिगि दिगि दाउ थाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव मालायफ्रा बेराय भिडिअ आपलड होदों गैया आंहा बेखार र' हेलिकप्टार लाग्रोनि आं हेलिकप्टार लाबा डाइरेक्ट गोजौनि माबाखौसो खोन्थागोन आं गोजौआवसो ब्लक खालामगोन आदैमोन सिगाङावसो नामा बेखौ साननायफ्रा ओरै 1K खालामना होदो 1K नि पार्टि नेबाय आङो माला 1K जायो पार्टि सिमाङाव जासिगोन नामा आंनि पार्टि खालामनो नागिरनायालाय हा पार्टि नांगौब्रा पार्टि होनांगौ 1K नि जाहोगोन फुरा अमा बेदर बयलार बेदर मोनजागोन रायजोफोर 1K नि बिराद गरमलै गस्ला लांथि खुनासो उन्दुना दं आङो गरमानो अयथासार बाहेरायाव खामानि मावगासिनो दं लोगोफ्रा आंहा बिनदास उन्दुनानै लाइभ होगासिनो दं ओमफ्राय खामानि मावग्राफ्रा मावथों आंहा भिडिअ बानायनाया बानायथों नायनोसै मा होननो लोगोफोर दा दसे देखायगोन आङो फुरा खामानि सोलिगासिनो दं ओमफ्राय आंहा इन्जय आरो उन्दुनानै सुथि लादों जाहैबाय दा दिनैहाय बेखारावनो र' लासै नुलांसिगोन
नैसिम लागोन आं खानायखौ एबार बे मासनिफ्रायनो सुरु बेजों मा मावनांगोन मा मावनाङा जायगा लानानै देनजार सानबाय आरोना गोसोआवहाय ओरैबायदि खालामगोन होननानै जाजोबनायबाथ' देनजार नंगौना नङा जाखोब्रा बेलाय मा बुस्थु आदसा अ माथो बिदिसो फैयो देनजारलै आं नायफेराखैमोनलै बे मा जाखो माने माबायाव दं आरो साइसआ आङो मा होनो बिदिखौ बिदिबो दंखायो आरो थोद दिनैसो नायबाय दे आं बेबा मा जाखो आदसा बिदिसो बिदिखौ सिख्लाफ्रासो होयो खोमादांलै बिदिखौ मा मा जाखो बेलाय आयु नै थैबायलै दानाबा जारलासो माथो थोद फाग्ला नै माबा होना लाबाय ओमफ्राय नै मा दं ना मा जाखो अके र' नायनायनि मा जालाबाय जायो जारलालै जायाबाथाय बायोलै